गिबियावनो जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि, बिटिसि ओनसोलनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। दिनै नैबे बसगाव प्राइमारिनि सिङावहाय जाखाथि हालामावहाय जोङो दिनैहाय मोनसे गिदिर जयनिं प्रग्राम जोङो लादों एपिबिनि, अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्डनि। दिनैहाय बे जाखाथि ओनसोलनि मानसिफ्रा एपिबिखौ बोजबनानै लादों आरो बेवहाय मोजां मोननानै, एपिबिखौ मोजां मोननानैहाय दिनैहाय 300निबो बारा जोंनावहाय जयनिं जाफैदों। आरो जों बिराद गोजोननाय मोनदों जे जोंनि बे गोदान एपिबिखौहाय बजबनानै लानायखौ। आरो बयनिसिमबो दिनैनि जयनिं जायफ्रा, जाय बिथांमोना जोंनि एपिबियाव जयनिं जादों, बिथांमोनखौ आङो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्टनि जानानैहाय आं बरायनानै लायो। एपिबि हिसाबैहाय जोंना गसाइगाव डिस्ट्रिक्टआवहाय मोनबा समस्ति गोलैयो। बे थिग, थारैनो सैथो। आरो बे मोनबा समस्तियावहाय जोंहा एपिबियाबो गोबां मैखोमै खामानि मावगासिनो दङ। दिनैनि दिनावहाय एपिबिया गोबां आपडेट जाबाय। थांनाय बाराव आं बै समावबो बुंदों मिडियानि थ्रयैहाय जे जोंहा एपिबि हिसाबैहाय गसाइ मोनफ्रोमबो गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनफ्रोमबो कमिटिफोरखौ जों दाफुंनानै लानो हादों। आरो दिनै जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट इयुथ, प्राइमारि, ब्लक आरो बुथ दागासिनो दङ आरो जोबनाय लामायाव फैगासिनो दं। जोंहा जों खुब खम समनि गेजेरावनो नैबे जुलाइनि 15 थारिखसोनि गेजेरावनो जों गासिबो कमिटिफोरखौहाय कमप्लिट खालामजोबगोन होननानै जोङो दिनै आसा खालामदों। जों एपिबि हिसाबैहाय दिनै फैबाय थानाय बिटिसि इलेकसननि थाखाय जोंहा गोबां अनसायनाय मोनदों। जिहेथु जोङो दिनै बुंनो थाङोब्ला जोङो मोनथाम मोनब्रैसो जयनिं प्रग्राम लादों। जेरैहाय जों गुमायावबो दंमोन, ओमफ्राय सिंगिमारि बेवहायबो दंमोन आरो दिनै जाखाथियाव आरो दा अमृतपुर बेवहाय जोंहा जयनिं प्रग्राम जानो थांगासिनो दं। जों बेखौ नायोब्ला, जयनिं प्रग्रामखौ नायोब्ला जोङो नुदों जे जोंखौ जोंनि बिटिसि ओनसोलनि बा गसाइगाव डिस्ट्रिक्टनि रायजो राजाफ्रा जोंखौहाय मैखोमैनो मदद होदों। नंगौ, थारैनो बेवहाय सरखार हिसाबैहाय इउपिपिएल दं आरो लोगोसे एमसिएलए हिसाबैहाय जोंना बिपिएफनिफ्राय दङ। बे सैथो आरो नोंथांमोनाबो मिथिखागौ बेखौ। खिन्थु बेवहाय जोंनि गसाइगाव हिसाबै जों नुबोबाय थादों जे बै समनिफ्रायनो खालि बेवहाय थगायनाय आरो फोलानायनि अनगायै जेबो गैया। दा बे हिसाबैहाय रायजो राजाफ्रा मोजांखौनो बुजिदों आरो मिथिबाय जे मा मावगासिनो दं बिथांमोना। बेनि थाखायनो दिनैहाय जोंनावहाय गोबां रायजो राजाफ्रा एपिबिखौहाय बजबनानै लादों।